अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया 15 अक्ट'निफ्राय खुंफुंगोन मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनाय। चिरां जिल्ला बेंटल अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्डनि सोरजिनि थाखाय मुंख्लं जानाय बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनाया बैदि दाननि 15 अक्ट'निफ्राय जागायगोन। देग्लाय 2023 मायथाइनि मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनाया गासै 13था बादायारि हानजाखौ लानानै खुंफुंजागोन। गिबि सानाव एबा 15 अक्ट'आव गेलेगोन हान्टार्स क्लाब एफसि भार्सेस बड'लेण्ड राइडर एफसि। बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाया जागोन। बे जोलुर बादायलायनायाव आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो 30 नं बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनहा। लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बयजोंबो सिनायजाग्रा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथां। लोगोसे बे जोलुर बादायलायनाय 15 अक्ट' खालिनो बेलासिनि समाव बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौबो दिन्थिगोन। लोगोसे बे सावथुनाव फाव खालामग्रा बिथांमोनाबो नुजाथिफैगोन होननानै खुंफुं आफादनिफ्राय खौरांनि गेजेरजों फोरमायो। देग्लायनि 2023 मायथाइनि भारतीय दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। देग्लायजों बियो सिजन 3। बेखौ जोङो टुर्नामेन्टखौ होयै होयै देग्लायजों बोसोरथामाव आगान सुरबाय। देग्लायबो जोङो आसा खालामदों थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि गाजा गोमजायै जोङो बे टुर्नामेन्टखौ खुंनो हायो, बिदिनो फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जोङो बे टुर्नामेन्टखौ जागायजेननो बा ग्रेन्ड अपेनिं खालामनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो जोंनि हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि टुर्नामेन्टआव बा ग्रेन्ड अपेनिंआव बयखौबो फैनानै गाजा गोमजायै जोंनि गेलेग्रा बिथांमोन आरो जोंनि बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो। आरो बेजोंनो लोगोसे आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरबावनो सानदों, जोंनि बे ग्रेन्ड अपेनिंआव जोंहा गेलेनायजों लोगोसे जोङो बेलेग एक्टिभिटिस माने कालचारेल एक्टिभिटिस लाफायो। बे कालचारेल एक्टिभिटिसआव जोंजोंनो हांख्रायहरजानाय माखासे आर्टिस्टफोर दङ। बिसोरो जाहैबाय मिस गेमस्रि दैमारि आरो माखासे हारिमु आफादनि। बेजोंनो लोगोसे जोंहा गामियावनो थाखानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट फाइनालिस्ट बिथाङा देरहायाखैब्लाबो फाइनालाव पार्टिसिपेट खालामनो मोनदों। बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो मेथाइ खनगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो गोबांथार एक्टिभिटिसखौ दिन्थिगोन। जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि माने ग्रेन्ड अपेनिंआव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि बिटिसिनिनो EM मिस्टार रनजित बसुमतारी आरो गेस्ट अफ अनार हिसाबै नुजाफैगोन जोंनिनो MLA जयन्त बसुमतारी। बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो जोंनि आगुनि दावहारु गोबांथार जोंनि गेजेराव नुजाफैगोन। बबे टिमनि गेजेराव बादायलायनाया जागोन? जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि बादायलायगोन हान्टार्स क्लाब FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन बड'लेण्ड राइडार्स MC। बिथांमोननि गेजेराव जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव गिबि बादायलायनाया जागोन। जोङो खोनानो मोन्दों नोंथांमोननि नैबे लाइब्रेरि मोनसे फिल्डआवहाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना मोनाबिलियाव देखायगोन होननानै जों खोनानो मोन्दों। निस्सय बियो मोनाबिलियावल' जानाय नङा, माने सानजौफुआव जोंहा मोजां खबर। बे दानि जौगाफुनाय आर्टिस्ट बा दानि गोदानै दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम, बे थैसामनि मेन आर्टिस्टफोरा जोंनि गेजेराव बे ग्रेन्ड अपेनिंआव नुजाफैगोन। बेनिखायनो आङो
बयबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो जेन' बिथांमोनखौ फैनानै मदद होफैयो बेखौनो किक अफखौ माब्ला बबे टाइमनिफ्राय जागाय जोंनि नैबे खेलाया किक अफआ जागोन 2निफ्राय 2 रिंगानिफ्राय सानजौफुनि गासै मोनबेसे टीमनि जगाजग जोंनि नैबे देग्लायनि मार्टियास डि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव गासै 13टा टीम बाहागो लानाय जागोन बिथांमोननि टीमखौ आं बुंजोबनो हाथ'नाय नंला दायो खेलानि माखासे गिफ्ट हिसाबै नोंथांमोना माबायदि बेबस्था प्राइज मानिया जाहैबाय बे खेलायाव जोङो होगोन देरहासार जानायनो 50 आरो ट्रफि बेनिफ्राय रानार्स आपनो जोङो 30,000 बेनिफ्राय ट्रफि बेखिनियानो बोसोरफ्रोमबो बेवहाय डि जाब्रां मार्टियासनि न'खरनि बेहाय फैबाय थायोमोन दा देग्लायबो फैगोन नामा बिथांमोना निस्सय बे देग्लायनि डि जाब्रां मार्टियास टुर्नामेन्टआव जे जोंनि बिर जोहोलाव मार्टियास डि जाब्रां बिथांनि न'खरनि बिब' बिनानाव बिदा बिथांमोना गासैबो नुजाफैगोन बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जाय बिथांमोना जाब्रांखौ जोथोन लानो मोनदों बा जाब्रांखौ लोगो मोनदों आरो बिथांनि न'खरनि बेक्तिफोरजों रायलायनो गोसो बिथांमोना बयबो फैनानै बिथांमोनखौ लोगो लाफैनो हागोन आरो बिथांमोना जेन' जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै गोजोननाय मोनलाङो बेखौनो आं बयखौबो खावलायहरबाय आरो बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 एनलाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड